जुथारबायहाय बियो सिरासो मेथाइबो खना माबो खना आं दा गाबगोन आंहा बानलु होबाय जोब्बायना नाफामा ओंखायनो देखावबाय नाफाम आरो फाथो जा गाबनोसो ओंखारबाय आं जानो होमबा गुफुर नै जोंहा माइ रुनाया माइखौ रुबाय नै माइखौ रुखांबावबायसो बेखौबो माइआ रुबाय ओमफ्राय नै बेखौ एबार सान्दुङाव बरनजोबसै सान्दुङाव होजोबसै एबार फोरानसै दिनै सानसे थारला दिनै रानगोन ना बे राना थ्राय होनांगोन जिगोनदां हाद्रि जागोनदां माइया फोरानसै लोगोफोर बेखौ सिथ्लायाव एबार बरनजोबसै फाथो खानोसै फाथो खानो फैबाय आङो फाथो दोलो नाफामजों जानो थाखाय फाथो खानोसै आयु रोजा जाथारबायना गोरा जादों लोगोफोर नै बाहेरायाव दिरुनजोब्बाय माइ रुनायखौ फोरानसै गावफ्रा जोबथारबायहाय बियो सिरासो जासिगोनदां वाव दाबो गुदुङैनो दंथारोना लोगोफोर नै ओमफ्राय नैबे नाफामखौ देखावसै नैबे नाफामखौ देखनसै दिनै नाफामा गैलाना जोब्बाय बे नाफामखौ देखावनोसै नाफाम देखनसै एबार ओमफ्राय माबाजों संसै फाथो सुलाबारि नाफामखौ दानखावबाय नै माने दानखावसै हागोन भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामनानै होदो ओमफ्राय लोगोफोर गैला एसेल'सै बोथिनैसो थांबावगोन बेनो खौनो एरखरबाय थायो आं जि जाया सामफ्रामबो मालाय गैखाथारला बेसेबां मोनबाय ओमफ्राय नैबेखौ एसे एरख'बावबाय एसे थादोंमोन ना नै बैसिनसिमल'खामोन नाफामानो दायो संसिगोन लोगोफोर नै जोंना माइआबो राननो थाखाय बाय आरामसे फोरानबाय सिलायावनो खारै होनोसै नै लोगोफोर एसेनो खारैखौ एसेल' होगोन आं खारै बियो नाफाम एसेनो जायोहाय बाराबा मदला मोनजायो मा जादों बाल नोंलाय नुस्लाबा माया आखाइया सुनो बाहाय आखाइखौ सोलागासिनो दां आखाइखौ सोलागासिनो जाबाय मारै मोनलाय दिबिया मेथाइया खनबावलानो बे नुबाय
बुस्थु बेखौ होनबाय थायो संख्रि बानलु आयै गोलैबाय औ नै गोलैयो मारिदो मेथाइबो खना माबो खना बाबायसो आं दा गाबगोनसो आङो मेथाइबो खना माबो खना आं दा गाबगोनसोहाय आं दा गाबगोनसो मेथाइबो खना गाबगोनसो आं दानो जिनो गाबनोसो ओंखारबाय आं गाबनोसो ओंखारथारबाय आं मेथाइ खन होनबासो आं गाबा मेथाइ खन होनबासो गाबा आङो नों आलुखौ जायोना आलुखौ जायो आलुखौ सिफ्रुनोसै दे आंबो सिफ्रुगोनसै दे गोथावथारहाय गोगोम गोथाव जाखासिगोनहाय ना आरो नांबावगौ आलु नै होबावसैसो आरोबाव नै आलुआ गासिबो आलु थाजोब्बाय ओंखामाव बा आं जानोसै नामाथाय दिबिया बेखौ आं जानोसै नामाथाय ओमफ्राय नैबेया जोंनि नैखौ बानलु होनानै जोंहा सिफ्लेनोसै लोगोफोर नै बानलु सामब्राम जादो आनै दे जादो नै आंहा बानलु होबाय नोंहा बानलुखौ जायाना ना नों बानलु जानो नोंहाबो सिफ्लेदो दे आनै बायदि नैबे मासेखौ लांबावदो नै आनै नैबे मासेखौ लांबावदो नै दोनदो बेखौ बैथिं खनायाव दोनदो औ बाहाय दोनदो आयौ सामब्राम गुफुरखौनो बावदोंसैहाय आंहा जादो दे आनै ओंखामा थाव गुबै एसे होबाय आनै जाबासो जागोन ना नोंना जाबाय सिफ्लेखांबाय नामा दिबियाया सिफ्लेखांबाय नामाहाय जा गोथाव जाबाय लोगोफोर गोथाव जाथारबाय लोगोफोर होनदो गोथाव जाथारबाय लोगोफोर होनदोहाय नाफामजों फाथोजों ओंख्रि लोगोफोर जा गोथाव जानोसै ओंखामखौ लाबोदो नाफाम आरो फाथो जाया गगासो मोनदों बियो उदैयानो बुंखानायसोदां मानसियानो नै आबौआ थांनो नागिरबाय एसे खिबा सिखारनाय जादो गोथाव इथिङा नाफामजों फाथोजों जि गोथाव जायो लोगोफोर गोथाव गोलैलांगोन बोरैबा गोलैगोन जा गोथाव enggak kapun say dan sih kapun sih kapnya kami
नों जाला दाजि गावरावखौसो लेंहरगोन आं दानो बाराबा होमबा जा ओंखामा जि गोथाव माथो आयै ओंखाम मोनबावगोनबा एसे लाबोदो ना एसेबाव एसेल' दिबियानलाय नांगौ जाबाय मैथा जानो ओंख्रि जानो Mai Banlu rồi. Jador. Alo. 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 Alo à. Bà luộc cái ăn kẹo. Sao thích alo rồi. Không mà ra. Sao vậy? Masak ke hai? Anh ta cặp con chưa? Ta ăn cặp con chưa? Mà bật rẻ bật hết. Ra nữa. Ra. Banlu jangan gini trik tar. Ayo. Napamjwng Patwजों जा गोथाव जायो लोगोफोर जा बुरजा जाबाय आं जाबाय बेबो एसे एसेनोसो गावनि आन्था जादो दे ओंख्रि जानानै ओंख्रि गगा मोनदों नों ओंख्रि जाया दे नाफाम ओंख्रिखौ जाया जादो दे ओंखामा जाद' आं दा जि गाबगोनसो आं दानो जा गाबगोनसो गाबनोसो ओंखारबाय आं जानो होमबा ओंखामा जा नङाबा गाबसै आं नै मोदैया गजोबसै आंना जाना दे ए देखो आखाइ सुनायाबो थ देखो थ आबै